এইবারनि इलेक्शननि उनाव दिसपुरनिफ्राय बिटिसिखौ जोंसो कन्ट्रल खालामगोन नियन्त्रण खालामगोन एबार जोंनि मदद नङाबा थाखा गरसेबो मोननाय नङा बिपिएफआ दाबो गैया आं मोननै खोथा बुंगोन बहाय बेखौ जुदि बेखौ बुंदोंब्ला बे मानसिया जाम्बा एक नाम्बार आरो दुइ नाम्बार बे बिलजों सिफायदों जुदि होननानै बुङोब्ला सिफायगोन होनो सिफायसिगोन होनोब्ला बे रायजो राजाफोरखौ थगायनाय जादों मिथिबाय खारन 125th एमेन्डमेन्टआ जाहैदों इम्पावारमेन्ट अफ 6th शेड्यूल अफ नर्थ ईस्ट रिजन बे जों सा सानजा भारताव थानाय जोंनि 6 शेड्यूलफोरखौ इम्पावार खालामनायसो बेजों बे बिटिसि सिफायनायनि खुनु माने सोमोन्दो गैया दिस इज इरिलेभेन्ट बे इरिलेभेन्ट आरो दा नंखायनो आं बुंदों जे बियो रायजो राजाफोरखौ थगायनाय जादों नंखाय बुंनाय जादों आरो बेबायदि नंखाय खोथा बुंनो नाङा साफ्रोमहाबो मबाइल दं दा बेवहाय जुदि जोङो गुगोलाव सार्च खालामो 125th एमेन्डमेन्ट रोगां रोगां लिरनाय थाखायो रायजोफ्रा जाम्बाथ' नंलाना रायजोफ्राथ' बुजियो नंलाना बे गतिके बिथांमोनहा बुंदोंब्लाबो बे खामानि जानाय नङा आरो रायजोखौ बिदि बुंनानै थगायनाया थिग नङा मोजां खोथा बुंनानै बि मा मावनो नागिरदों बेखौ बिसोर गिदिर खोथा ना दा राजनैतिक दोलोनि दायित्वआ अनेक दङ बे राजनैतिक होनोब्ला आं सानो बियो जाहैदों रायजो राजाखौ सिबिनाय मोनसे बे माबा आरोखि प्लेटफर्म बे गतिके जोङो रायजो राजाफोरखौ मोननो थाखाय जों बिदि बुंनायबो नङा दा बेफोरनो खोथा आरोखि बिदि माने बुंलाबायनायखौ आंबो मोजां मोनाखै।